जों माने बे गेटनिफ्राय ओंखारबाय आरोखि ना बे गेट जाहैबाय जों बेयावहाय गेट पास लागोन आरोखि ना गेट पास लानानैसो जों बेयाव माने एन्ट्रि खालामनो मोनगोन आरोखि ना अरुणाचलावहाय बेनो काउन्टारा माने गेट पास लानांगोन बेहायनो खुलिगासिनो आरोखि ना फैबा बायोब्ला माने बेवहाय मोनसे गोजौयैनो दंखायो नैबोनो ओरै बेयाव हनै गेट दंखायो आरोखि ना बेखौ फैनानै एसे सिगाङावहायनो बोनो माबा एन्ट्रि खालामनांगौ आरोखि ना बेनिफ्रायसो नों बेयावसो थांनो हागोन आरोखि ना Diba जों रयिं मोनफैबाय रयिं ओंखारनोसै नै रयिं उनाव मोनसे दं नै बाहाय थ' लोगोफोर बिदिबा जोङो रयिंआव मोनफैबाय आरोखि ना बेखौनो मा बुंफादों रयिंआव मोनबाय जों गासैबो मोनफैबाय नै आदैया आदैबो दं आमाइसो लोगोफोर दं जोंना बसानो बे बेस्थ' दं रयिं हाजोआ सिङावहाय दं नै खाथियाव दं हाजोआ रयिं दा बेलासियाव दसे देखायनोसै आरोना माने फुंनिफ्राय जेबो जायाखै नालाय बेनि थाखायनो जों माने दा एसे जानायनि आदार नागिरदों आरोखि ना मानसिफ्रा गारि गालाङो जों बेखौ मानो गालांनो हाया जानाय नागिरदों आरोखि ना जोङो हाजोआबो सिगाङावनो दङ हनै नायनो हागोन जोङो नै बसा दसे रेस्ट लाथ'नोसै आरोखि ना जों बाहाय बे खाथियावनो आरोखि ना रयिं टाउन नै बिदिनो बै रेस्टुरेन्टआव हाबैसै मायमोनलाय हाबैनोसै ना माथोबाव लायनोसै जोङो गें मोनसे गानो फुरा गें मोनसे फुरा दंखा नर्थ इस्टआव वेलकाम जाबाय जों दिनै फरायजाबाय ओरैबो दं नै माथो आसामनि जानांगौ Bundan hotel Haziala pun dong dong hotel cuma jalan deh kesap mau bisa di wabak kurang yang mencap kau aja nih singa apa nih bu acha बिदिबा जों ओंखामखौ जाखाना फैबाय रोनो दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ फर वाचिं लोगोफोर